दिनैनि ओंख्रिया नैबे जागोन आरोना लोगोफोर नैबे जागोन जाहैबाय बे मा जिनिस नोंथांमोनथ' सिनायखाबाय जाय जोगोनार आरोना दिनैहाय जोंना जोगोनारजों नैबे जागोन आरो सयाबिन दा आं होना लाग्रोनि हेलौ एभ्रिवान वेलकाम टु बेक माय क'क्राझार लेजेन्ड इउटुब चेनेल नोंथांमोनखौ खनसे स्राय नैबे जोगोनारजों बराय हरग्रोनाय जाबाय आरोना दा जों बेखौ दानखावसिगोन ओमफ्रायहाय बेखौहाय सोमना लाग्रोखाबाय आरोना माने नैबेहाय जाहैबाय 20 थाखानिल' आरोना 10 थाखा निउट्रेल ना माबा माबि आरोना नै पेकेटआबो नैबेनिथार नायनोला ओमफ्राय नै बे कुकुरिखौ लाखाबाय आरोना आं बे कुकुरिखौ लाबाय आरोना मा नाम होनो आंबो मिथिया आरो बेखौ दोनबाय आं ओमफ्राय नैबे नाइफ दं मोनसे बेजों दा लेबगोन आरोखि बेखौथ' जों साननैसो सानथामसो जानांगोन ना जोङो ओरै खावसे जानोसै फिसा सैसे इसिबां ओमफ्राय बेखौहाय जोङो बेजों आराम गोथाव संनानै जानोसै आरोखि ना जोङो ओमफ्राय दा ओंखामखौ संथ'वाखै आरो जोंना दामबाफ्रा बुरजाथार आरोना जों बारा थायो नालाय नैबेहाय गावबागाव हटेलाव थांना फैजोब्बाय दायो मोनाबाय संनानै जानांसिगोन आरोखि आमामाव खस्थ' थुल' आमामाव बे जात्ति खस्थ' ओरैनो नामावल' ऑपरेशन शुरू हो गया अभी उसको निकाल के फेंक दूंगा गोदै जाथारगोनदां दा माला जोलै लांगोन जाहैदों आरो नैबे सासे बिथाङा जोलैनो बेहरदो डास्टबिनाव क्लाब आयौ फेन्दासो गोथाव जागोनथाय नै बिदि आरोखि ना जोगोनारा सिङावहाय जों अपारेसन खालामबाय आरोखि बिथै बायदि आरोखि ना बेखौ लाङो ना गारगोन नोंलाय बाबुआ बेखौ गाबोन समफोर जानोसै आरोखि ना बाबु माने टेनसन बेखौ हिसाब लाग्रासो एडभान्सआ माला बिजा नोङो